खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ नगावआव फिसाया गावनि बिसि आरो बिनि अजद होजानाय मोजां मोनग्राखौ बुथारदों। आसामनि नगाव जिल्लायाव सासे सुबुङा पुलिसनि खाथियाव आखाइ दैखांनायनि सिगां गावनि बिसि आरो बिनि सन्देह गोनां मोजां मोनग्राखौ बुथारदों। बे जाथाया 20 मेनि मोनायाव कामपुराव जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला दायनिगिरि जयन्त दासआ भास्कर ज्योति नाथजों लोगोसे गावनि बिसि गीता रानी दासखौ भारा न'आव मोनदोंमोन। रागा जोंनानै बिथाङा सानैखौबो लहानि रडजों बुदोंमोन, जायनि जाहोनाव बिसोर थैदोंमोन। उनाव पुलिसआ थैजों बुंफबनाय गोथै सहफोरखौ मोनदोंमोन। भास्कर ज्योति नाथआ सासे जायगानि फरायसालिनि फोरोंगिरि, खाथियाव थायोमोन आरो मंगलदैनिमोन। न'खौ गीता रानी दासआ भारायाव लादोंमोन। दासआ कामपुर पुलिस थानायाव आखाइ दैखांदोंमोन। बबेखानि थांखिखौ दासिमबो रोखा खालामनाय जायाखै। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ बरागाव स्टिल मिलआव गेदेर खावनायनि जाथायखौ क्रेक खालामदों। 4 हमजादों। मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायाव गुवाहाटी पुलिसआ बरागावनि जयसवाल स्टिल रलिं मिलआव सिखाव खावनायनि मोनसे गेदेर केसखौ जाफुंसारै फोजोबनो हादों। अपारेशननि जाहोनाव 4 सुबुंखौ खानाय जादोंमोन आरो गोबां बिबांनि सन्देह गोनां खावनाय मुवाफोर बोखांनो हादोंमोन। बुधबार 21 मे खालि गुवाहाटी पुलिसआ ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव गावसोरनि मावख'आरि एकाउन्टनि गेजेरजों आपडेटखौ फोसावनायजों लोगोसे गड़चुक पुलिस थानानि मोनसे हानजाया केसखौ फोजोबदोंमोन। आरोंदायारि नायदिंनायनि उनाव नायबिजिरनाया मोनसे गोनांथार महर लादोंमोन, जायनि जाहोनाव कटाबारिनिफ्राय 21 बोसोर बैसोनि सुरजित चौधुरीखौ सिनायथि होनाय जादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला चौधुरीया सासे हुदा खालामग्रा दायनिगिरि। बिथांखौ फिन हमफिननायनि सानसे सिगां जामिनाव हगारनाय जादोंमोन। चौधुरीनिफ्राय मोननाय सुलुंनि उनाव पुलिसआ 21 बोसोर बैसोनि सनिदुल इस्लामजों सामलायजानाय ज'थिकुचिनि मोनसे स्क्रैपयार्डआव सिग्रोमदोंमोन। हरखाब सिग्रोमनाया फिथाइ गोनां फोरमान जादोंमोन। खावनाय बेसादफोरनि मोनसे थुबुरखौ बोखांनो हादोंमोन। बे एखे अपारेशननि समाव आरोबाव 2 सुबुं रुकुसुनीनि 27 बोसोर बैसोनि महम्मद आनवार हुसैन आरो आलुपट्टीनि 20 बोसोर बैसोनि महम्मद फजल हकखौ हमनाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा गासै 4 सुबुंफोरखौ स्टिल मिलआव खावनायाव थोंजोङै लोब्बा दं होनना सन्देह खालामदों। स्क्रैपयार्डनिफ्राय बोखांनो हानाय गंसे मोब्लिबारि दैनि पाम्प, 330 किल'ग्राम मोब्लिबारि तार, 18 फिसा बेटारिफोर आरो गंसे एक्जिट पावार बेटारिफोर दंमोन। पुलिसआ मोनसे गुवार खावनाय नेटवर्कजों जायखिजाया सोमोन्दोखौ नागिरनो आरो ओनसोलाव रोखोमसे गुबुन जाथायफोरजों सोमोन्दो थि खालामनो थाखाय मोनसे गोथौसिन नायबिजिरनाय जागायदों। थामथि खौराङाव दङ लांखारजानाय उन्दै गथ'खौ आसाम पुलिसआ लांखारनायनि एसे सिगां दिल्लीनिफ्राय रैखा खालामदों। दायनिगिरिखौ खाबाय। मोनसे थुनफावथायारि रैखाथि हाबाफारियाव आसाम पुलिसआ लांखारजानाय सासे उन्दै हिनजावसाखौ फालांगि खालामनायनि माखासे सम सिगां गोदान दिल्लीनिफ्राय जाफुंसारै बोखांनो हादोंमोन। दायनिगिरि 30 बोसोर बैसोनि राजु दासखौ खानाय जादों आरो बोखांनो हानाय हिनजावसाजों लोगोसे गुवाहाटी लाबोफिन्नाय जादों। बशिष्टा पुलिस थानानि मावख'गिरिफोरनि बायदिब्ला लांखारनायनि सोमोन्दै गोनांथार खौरांनि उनाव रैखाथि मिशनखौ जागायनाय जादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दायनिगिरिया हिनजावसाखौ दिल्लीयाव लांनायनि मुङाव लुबैहोदोंमोन आरो उनाव 14 मार्च खालि खानापारानिफ्राय लांदोंमोन। बिथाङा सिनायथिनायनिफ्राय बारग'नो थाखाय हिनजावसानि फनखौबो बन्द खालामदोंमोन। आइजो साब इन्सपेक्टर नित्यान्जलि चुटियानि दैदेननायाव मोनसे बावसोमनाय पुलिस हानजाया दिल्लीनि समयपुर बादली पुलिस थानानि सिङाव थानाय 14 नं गली सिराजपुराव गंसे साहानि गलायाव हिनजावसाखौ संदानदोंमोन। गोख्रै आरो गोरोबनाय नाजानाया रोखा खालामदोंमोन दि हिनजावसाखौ गुबुन सासे सुबुंनो गथायनायनि सिगां थि समावनो मोननाय जादोंमोन। जाफुंसार रैखाथिखौ मंगलबार 20 मेआव खालामनाय जादोंमोन। गासैबो गोनांथार नेमखान्थिफोरखौ फोजोबनायनि उनाव दायनिगिरि आरो गाग्लोबजाग्रा सानैखौबो गुवाहाटीनि बशिष्टा पुलिस थानायाव लाबोफिन्नाय जादोंमोन।
आसाम पुलिसखौ बिसोरनि गोख्रै फिननाय आरो गोहोम गोनां गोरोबलायनायनि थाखाय बाख्नायनाय जादों, जाय मोनसे जाथावना लांखारनाय जाथायखौ होबथादोंमोन आरो लाइमोन सिख्लाखौ रैखाथिजों फिन ज' खालामदोंमोन। ब्रैथि खौरांआव दङ हादोर गेजेरारि साहा सानाव आसाम सोरखारा 7 लाख साहा बागाननि मावदांसाफोरनि थाखाय 5,000 रांनि अनसुंथाइ फोसावदों। हादोर गेजेरारि साहा सान आरो आसाम साहानि 200 बोसोर फालिनायाव आसाम सोरखारा गासै रायजोआव 7 लाख साहा बागाननि मावसाफोरनो खेबसेनि थाखाय 5,000 राङारि अनसुंथाइ फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव बे बाथ्राखौ फोसावो, जाय आसामनि मुलुगनाङै बाख्नायजानाय साहा दारिमिनाव साहा मावसाफोरजों होजानाय गोबां बिहोमाखौ सोरखारनि गनायथिखौ दिन्थियो। एथि कलि दुति पाट मुंनि बे हाबाफारिनि थांखिया रायजोनि साहा उनमोनथाइ आरो बेनि उननि मावसाफोरखौ मान होनाय। बे बिथांखिखौ जाफुंसारै मावफुंनो थाखाय 2025-26 मायथाइनि आसाम बाजेटआव गासै 342 कौटि रां राननाय जादों। रांखौ थोंजोङै आरजाथाव मावसाफोरनि एकाउन्टआव जमा खालामनाय जागोन। बे आगाना आसामनि साहा उनमोनथाइखौ गनायनो मोनसे गुवार बिथांखिनि बाहागो, जाय 1820 मायथाइनि बोसोरफोराव ब्रिटिश फामुवारि खुंथायनि समाव जागायजेन्दोंमोन आरो बै समनिफ्रायनो रायजोनि सिनायथि आरो रांखान्थियारि गोहोनि नेरसोन जाबाय। बाथि खौरांआव दङ UPPL BPFनि दानथाम सिगां BTC बिसायख'थिनि थियारिथि UPPL दोलोनिफ्राय 100निबो बांसिन मावथिफोरा BPFआव हाबफैदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि BJP दोलोआ BTADआव रावजोंबो गोरोबथा खालामनाय नङा आरो मोन 20निफ्राय 25 जाथावना बियाबफोराव उदाङै बिसायख'थि गेलेगोन। बे फोसावनायनि उनाव BTADआव बिसायख'थिनि गोहोआ सोलायबाय। बे समावनो BJPआ बियाबफोराव नोजोरहोगिरिफोरनि हानजाफोरखौ दैथायहरनो थियारि खालामगासिनो दं आरो बेखौ बुजिनाय जायो दि नोजोर होग्रा हानजाफोरनि फोरमायथिनि सायाव बिथा खालामनानै BJPआ जानो हाथाव बियाबफोराव बिजाथि फसंगोन। भाजपा दोलोजों बेबादि थासारियाव UPPL आरो BPF दोलोफोरा दा गावबा गावनि खायदाफोरखौ आखायाव लादों आरो जयै आखाइ हमलायबाय। UPPLआ लोगोसेयै BTADआव 3,200 बुथ कमिटि दानायखौ जागायबाय आरो UPPLनि मडेलखौ बाहायनानै बिसायख'थिनि दावहानि थियारिफोरखौ जागायबाय। गोजोन, रैखाथि आरो जौगानायनि गुबै मोन्थोरजों UPPLआ भटारफोरसिम सौहैनो हमबाय। न' थांनानै आरो गामि गामि फोसावनायनि गेजेरजों UPPLआ भटारफोरजों सोमोन्दो लाखिनो नाजागासिनो दं। मख'जाथाव दि बिसायख'थियाव BJPजों मासि रानलायनायनि गोरोबथा जायाब्लाबो UPPLजों BJPआ गोरोबलायनाय सोमोन्दो लाखिगोन आरो बिसायख'थिनि उनाव फिन UPPL दोलोजों जयै सोरखार दानो थाखाय खामानि मावगोन होनना रादाब फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं BPF दोलोआ गावनि गोमानाय गोहोखौ मोनफिननो नाजागासिनो दं। BPFनि बांसिन गाहाय दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव हाबहैनायनि उनाव हाग्रामा महिलारीआ दा रोखा नङै थासारियाव दं। BPFनि बे थासारिनि गेजेरावनो मैया तितागुरियाव मोनसे जयनिं मेल खुंनाय जायो। बे हाबनाय मेलाव BPFआ दाबि खालामो दि UPPL दोलोनिफ्राय 100निबो बांसिन मावथिफोरा BPFआव हाबफैदों। जयनिं मेलाव नुजाथिनाय BPFनि गाहाय दैदेनगिरि देरहासात बसुमतारीआ दाबि खालामो दि फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BPF दोलोआ मोन 25नि बांसिन मासि देरहाना सोरखार दागोन। बेनि गेजेरावनो फैबाय थानाय BPF बिसायख'थियाव रावजोंबो गोरोबथा जायाखै होनना बुंथिनायजों लोगोसे देरहासात बसुमतारीआ बुङो दि जुदि सोरबा लोगो जानो लुबैयोब्ला जों बेनि सायाव सावरायगोन। BJPनि हारसिं गेलेनाया बिसायख'थियाव माबाफोर गोहोम खोख्लैगोन नामा होनना खौरांगिरिनि सोंथिनि फिननायाव देरहासात बसुमतारीआ बुङो दि BJPआ हारसिङै गेलेयोब्लाबो BPF दोलोखौ जेबो गोहोम खोख्लैनाय नङा। बे जयनिं मेलाव बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआबो नुजाथिदोंमोन आरो BPF दोलोआव हाबनाय गोदान सोद्रोमाफोरखौ बरायदोंमोन। द'थि खौरांआव दङ UPPL दोलोआ फैबाय थानाय BTC काउन्सिल बिसायख'थियाव मोन 40 काउन्सिल बियाबफोराव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बङाइगाव रिफाइनारिनि नोगोरारि ओनसोलनि अडिट'रियामाव जिल्लायाव थानाय UPPL दोलोनि मोनसे मावबादा खुंफुंनाय जायो। फैबाय थानाय BTC काउन्सिल बिसायख'थिनि सोमोन्दै जों UPPL महरै जेबो जिंगासिनांगौ गैया मानोना आथिखालाव UPPL दोलोआ गोख्रों थासारियाव दं।
दोलोनि आफादगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव UPPL दोलोआ फैबाय थानाय BTC काउन्सिल बिसायख'थियाव मोन 40 काउन्सिल बियाबफोराव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन आरो दाबि खालामगासिनो दि बांसिन मासि मोननानै BTCआव फैगौ सोरखार दागोन होनना UPPLनि मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया बुंदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बिबुंथि होयो दि BJPआ मोन 25 बियाबफोराव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन आरो UPPL दोलोखौ गाग्लोबाजासे बिसायख'थि गेलेगोन। बेनि फिननायाव रोनगोरा नार्जारिया बुंदोंमोन दि BJPआ मोन 25 बियाबफोरावल' बिसायख'थि गेलेनायनि जेबो जाहोन गैया जेब्ला बिसोरो मोन 40 बियाबफोराव बादायलायनो हागोन। मानोना BJPआ मोनसे हायुंआरि दोलो। बिसोरो गावसोरनि सानथौजों बिसायख'थिनि दावहायाव हाबगोन आरो जों जोंनि पार्टीनि सानथौजों दावहायाव हाबगोन। खालि BJP आरो UPPL ल' नङा BPF आरो कंग्रेस दोलोफोराबो बाहागो लागोन। बेयो सैथो दि जोंनि सोरखारा BTAD ओनसोलाव मोनसे गोग्गो सुबुंखान्थियारि आबहावा लाबोनो हादों। बे आबहावायाव खालि UPPL दोलोल' नङा कंग्रेस, BJP, BPF बायदि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआनो गाव गावनि बिजाथि फसंनो हागोन। जों बेखौबो मिजिं थिदों दि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ मोन 40 बियाबाव गाव गावनि बिजाथि फसंगोन आरो बिसायख'थिया गोग्गो सुबुंखान्थियारि आदबजों खुंजागोन। रायजो राजाफोरा UPPL दोलोनो मानो भट होनांगौ बे सोंथिनि फिननायाव रोनगोरा नार्जारिया बुङो दि गुबुन ओनसोलारि राजखान्थि दोलोफोरजों रुजुनायाव UPPLआ आबुं ओनसोलारि दोलो नङा मानोना बियो BTCनि मोनसे थि दाथायनि सिङाव खामानि मावगासिनो दं। बे आयदायाव UPPLखौ लेङाइ ओनसोलारि राजखान्थि दोलो महरै लेबेल खालामनाया गोरोन्थि जानाय नङा। गुबुन राजखान्थियारि दोलोफोरनि गेजेराव UPPLहा मोनसे जुनिया आखुथाय दं। मानोना बे बड'लेण्ड ओनसोलाव गोलाव सम हाथियार लानानै सोमावसारनाय जादोंमोन। बे समाव सोमावसारनायाव बाहागो लानाय दैदेनगिरि मावथिफोर आरो जेंना गोनां ओनसोलाव हिंसा गैयै समाज दानायनि थांखिजों BTC गोजोन गोरोबथा खालामदोंमोन। उननि समाव बे UPPL दोलोखौ बै जुजिग्रा दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव दानाय जादोंमोन। मोनसेल' थांखिया BTC ओनसोलाव थाग्रा 35 लाख सरासनस्रा सुबुंफोरनि समान जौगाथाय आरो मोनथायखौ रोखा खालामनायजों लोगोसे गासै जौगानायनि थाखाय खामानि मावनायमोन। थांनाय 5 बोसोराव BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव BTC ओनसोलाव मोनसे गोबां जौगालु हाबाफारिफोरजों लोगोसे अरायथा गोजोन गायसननायनि खामानि मावगासिनो दं। बेयो ओरैबायदि जायखौ BTCनि गोजोन मोजां मोनग्रा नोगोरारिफोरा मोजाङै गनायना लायो। बेनिखायनो जों बुंनो हायो दि फैबाय थानाय BTC काउन्सिल बिसायख'थियाव UPPL दोलोनि देरहानाया रोखा जाबाय। बिसायख'थिनि सिगां UPPL दोलोआ रावबो दोलोजों लोगो जायाब्लाबो सोरखार दानाय समाव गोनांथि जायोब्ला गुबुन दोलोफोरजों सावरायनाय जानो हागौ होनना बिबुंथि होनाय जायो। फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव UPPL दोलोखौ आरोबाव गोख्रों खालामनो थाखाय जिल्ला थाखोनि दोलोआरि मावबादाफोर खुंफुंनाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।